हारिमुआनो हारिनि सिनस्रि, हारिनि सिनायथि। नागालेण्ड रायजोआव बर'नि आंगो हारिमुनि सिनायथि। डिमापुरनि नाहरबारियाव 15 साननि हाबाफारिजों खुंफुंजानाय हारिमु मावबादानि दिनै जोबथा सान। नागालेण्ड रायजो डिमापुरनि नाहरबारियाव बड' कालचारेल, एडुकेशनेल आरो इक'नमिक युथ वेलफेयार ट्रास्टनि बानजायनायाव 15 साननि हाबाफारिजों बर'नि दोरोङारि मोसानाय दामनायनि फोरोंथाय मावबादाया दिनै थुंगेबाय। मख'नो गोनांदि डिमापुर ओनसोलनि 100निबो बांसिन सोलोंसाफोरा बे फोरोंथाय मावबादायाव बाहागो लायो। बेवहाय खुंफुंनाय हारिमु मावबादायाव बर'नि अनगायैबो नागा, बेंगलि, गरखा सोलोंसाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWSCनि EM प्रदीप सरगियारी, गलाघाट जिल्ला UBPOनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी, डिमापुर मेस कछारी पाब्लिक अर्गानाइजेशननि लेङाइ आफादगिरि जसेफ मेस, नाहरबारिनि हादुंग्रा प्रभात नार्जारी, बानजायगिरि रमेन सरगियारी, समाज सिबियारि राहुल मेस, कमल बसुमतारी, पबित्र काक्लारी, देपासन बाग्लारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै BKWSCनि EM प्रदीप सरगियारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों आबुङै मिथिना लानो। Cultural, educational, and economic welfare ट्रास्टनि बानजायनायाव जोंनि बायखोन्दा नगर बर' हारिनि डिमापुरनि नाहरबारियाव बिथांमोना दिनै गोलाव साननि हाबाफारि लानानै बेयाव खाम सिफुं दामनायनि फोरोंथाय आरो बर'नि दोरोङारि बैसागो मोसानाय बेनि फोरोंथायनि हाबाफारि बेहाय लानाय जादोंमोन। बेनि दिनै नाहरबारिनि लोक्षि मन्दिराव माइनाव मन्दिराव दिनै जोबथा हाबाफारि, बे जोबथा हाबाफारियाव बिथांमोना जोंखौ आलासि महरै लिंदोंमोन। आं नुनानै फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला जोंनि डिमापुर ओनसोलाव थानाय जोंनि बर'फोरा बेयाव मेस हिसाबै गनायथि मोनजानाय नागालेण्ड सरकारजों, आरो गुबुन मोनसेया जाबाय डिमासा कछारी महरै। दिनै मेस कछारी बिथांमोना जुदियोबाबो टाइटेला मेस लिरो, बिथांमोना बर'नि गाननाय जोमनायखौ लानानै बे नागालेण्ड बा डिमापुर ओनसोलाव गावनि हारिमुखौ दिन्थियो। बिथांमोना डिमापुरनि बा नागालेण्डनि जितु गायसन सान हर्नबिल फेस्टिभेलावबो बिथांमोना बर'नि गाननाय जोमनायखौनो मोसानानै बागुरुम्बा बारदै सिख्ला मोसाग्लांनाय बायदि मोसाहैयो। दिनैबो बिथांमोना बिनि लोगोसे बैसागो मोसानाय दिनै फोरोंदों। बेयाव बर'ल' नङा, मेसल' नङा, डिमासा गथ'फोरबो दंमोन, बाङालि गथ'फोरबो दंमोन, नागा गथ'फोरबो दंमोन, बेयाव मोनसे गरखा गथ'फोरबो दंमोन। बेयाव मोनसे हाबाफारि जादों। आरो डिमापुर ओनसोलाव गावखौनो गावनि बर' हारिखौ फोथांना लाखिनाय, हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बियो गोबां बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथियो। आरो जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरजों आरो डिमापुराव थानाय बर' कछारीफोरजों मोनसे सोमोन्दो गायसननायावबो बेयो बे हाबाफारिया गोबां बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथियो। बिथांमोननि साननाय हनाय, बिथांमोननि मावनाया इयुननि समाव बिथांमोननि साननाय बादि जानो हाथों, आं बेखौनो खावलायबाय। आरो बयनिसिमबो आं फैगौ रंजालि बैसागु बोथोरनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिनाय जाबाय। डिमापुराव जों 2016 मायथाइनिफ्राय डिमापुर राजबारिनि बा राजाबारिनि आरबानहाटआव जों रंजालि बैसागु फोरबो खुंनाय जायो। आरो देग्लायबो जोङो बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंगोन। नाथायबा देग्लाय आसाम आरो नागालेण्डआव जितु लघु सभा बिसायख'थि दङ, लघु सभा बिसायख'थिया फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड मोनथाम फेजआव जोबहैगोन। आरो जोबथाया जाहैबाय मे दाननि 7 खालाराव। बेनिखायनो जोङो 7 खालारा बारनानै एकदम जोबथारनाय बैसागो दाननि
जोबथारनायाव जोङो रंजालि बैसागुखौ खुंनाय जादों। बेयो इंराजि मे दाननि 13 बा 14 खालाराव जागोन। बेनिखायनो जोङो बेनि थाखाय दिनै बेनि रायजो राजाफोरखौ फोरमायदों आरो जोङो खम समनि गेजेराव जोंनि आगोलनि थाखानाय जिथु बेनि सामलाय आफाद बा खुंफुं आफादनि गेजेराव जों जिरायनानै बे रंजालि बैसागु फोरबोनि डेटखौ जों फोसावगोन आरो रायजो राजाखौ बा जोंनि गुबुन गुबुन जायगानि आलासि डिमापुरखौ मोजां मोननाय बर' हारिखौ मोजां मोननाय डिमापुराव फैनो लुबैनाय बिथांमोनखौ जोङो बे मिडियानि गेजेरजोंनो जा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बा जोङो मारै हायो जों ससियेल मिडियानि गेजेरजोंबाबो बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जागोन। আজি এই চেনেল যোগেদি মই এটা ক'ব বিচাৰিছোঁ। মোৰ নাম প্ৰভাত মেচ, মই ডিমাপুৰ নিবাসী আৰু আমাৰ এই লক্ষী মন্দিৰৰ ভিতৰত আজি মই কৈ আছোঁ। লক্ষী মন্দিৰত আমাৰ কালচাৰ ট্ৰুপ অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা আজি কালচাৰ ট্ৰুপ লৈ পেলাই আহিছে, মানে কালচাৰ ট্ৰুপ শিকাবলৈ আহিছে আমাৰ ষ্টুডেণ্টবিলাকক। তো শিক্ষাদান দিছে। আজি 16 দিন হৈছে। 16 দিনৰ ভিতৰত আমাৰ ল'ৰা ছোৱালী ভালকৈ শিকিছে। তাৰ ভিতৰত বহুত আনন্দ। তাৰপাছতে আমাৰ যোনটো অট'নমাছ কাউন্সিলৰ EM আহিছিলে, তাৰ লগত টিম আহিছে, অফিচাৰসকল সদস্যসকল আৰু বহুত আনন্দ। আজি আমাৰ শিক্ষাদান দিয়াৰ পিছতো চাৰ্টিফিকেট প্ৰদান কৰিছে। আমাৰ ইণ্ডিভিজুৱেল যিমান ল'ৰা ছোৱালীয়ে শিক্ষা লৈছিলে বা কালচাৰেল ট্ৰুপছৰ সেইটো শিক্ষাদান দিওঁতে মানে কোনো ভুল বুজাবুজি নহয় পেলাই ভালে ভালে আজি শিক্ষাদান লৈ পেলাই চাৰ্টিফিকেট প্ৰদান কৰিছে। চবেই গ্ৰহণ কৰিছে। আমি বহুত ডিমাপুৰবাসী বা ডিমাপুৰ লক্ষী মন্দিৰৰ চাইডৰ পৰা বহুত আনন্দিত আৰু এনেকুৱা সদায় আমাৰ নিজৰ কালচাৰটো বচাই ৰাখিবলৈ কাৰণে মই বহুত আশা ৰাখিছোঁ। আৰু আগন্তুক দিনত আৰু ভাল হওক আমাৰ ল'ৰা ছোৱালী আৰু আমি এনেকৈ চলি থাকিবলৈ বিচাৰিছোঁ। আমাৰ ৰাজবাৰী যেনেকৈ আৰমন হাট আমাৰ এটা গভৰ্ণমেণ্টৰ এটা ইনষ্টিটিউটে আছে, এটা গ্ৰাউণ্ড আছে। তাত আমি আইচাকো কৰোঁ, বৈশাখো কৰোঁ। তো এতিয়া আমাৰ নেক্সট ৰান আছে আমাৰ আইচাকো কৰিবলৈ। আমি তাত অট'নমাছ যেনেকুৱা আমাৰ মিনি হৰ্ণবিল কয়, মিনি হৰ্ণবিলটো আমি কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ। সেইটো আপোনালোকে আহি চেনেলটো আমাক সহযোগ কৰক। তো আমি নেক্সট ইয়াৰ মানে 2005ত আমি মিনি হৰ্ণবিলটো কৰিবলৈ আশাবাদী ৰাখিছোঁ। 2025 তো মিনি হৰ্ণবিল কৰিবলৈ আছে। আপোনালোকে চেনেল কিমান আছে আহি আমাক সহযোগ কৰক আৰু আমাৰ কালচাৰটো প্ৰচাৰ কৰক। আৰু আমি কছাৰী যোনটো ডিমাপুৰ মেচ কছাৰী আজি আমাৰ নিজৰ নীতিটো বচাই ৰাখি কিনে আজি আমাৰ ডিমাপুৰত যিমানখিনি কছাৰী আছে চব আনন্দিত আছে আৰু এনেকুৱাই মানে আৰু আগন্তুক দিনত ভালকৈ চলি থাকে বুলি আশাবাদী ৰাখিছোঁ। থেংক ইউ।